November tani chichugo Sharmario Udipu Tepani Amzeo Burindo Pani Border Bosena Boy Big No Borong Bishogo Banko Telang Tamani Telang Burino Chatike Romperaka Ulo Buriango Tampro Burino Tika Markongo Fire Bossada Nafana Passion Buri Shisha Kubunjago Karitanga Buri Romper Ragno Botana de Majrina and Bogotipa Haseganangano Kuran Amzeo Tirprasar already Claytonga Homjang Missy Clay. Dini Bahino or the Buka Hats in the Bagma Killa Nobody Amchayo, Samung Sitra Tana, Karak Majradina, and Bago Homjang Missy Clay, correct Zeton like out. Homjang missing climate Killa, the Pramot and Block Committee President Sadan Moni Jomatia, the Kishan, Sadan Jomatia, Koktomatobana, Saikanarika. Stop. Ambai, Dini Sung Haina Hai, Sini Bukuk, all in the Sofi Jomatia, Boni. Bichar naibui je borok bono rape khainai rokno फांसी रवानी जे खेफानो भारतनि संविधान कठोर शास्ति रवै बरकनो फांसी रवानी गयै जों दिनै गामि गोटाल विलेज कमिटि बा रिजनल ओ जों टिम बटकिं लायखा जों बेलाखे खा खामो 12 दिन लाय थांखा दाबक जरा बरनि दैबै कुनो स्ट्रं ली बरकनो दाबक जरा एक्शन नाजागिया हानि बाङै जों जत ताखु बुखुरनो जोंनि ससियेल मिडिया सिं गयबो जोंनि बुखुक दाखुक दिनै सासा सामों तांमा यागलबो अ रिजननि बरक जत जोंबाय लामा कलकमा सारै जरावो तांमा परे हिंलाय फिखा हानि बाङै पहिलाव बरकना हामबाय दे जोंनि लिडार्स रनोबो हामबाय दिनै सारा त्रिपुरावो जों ससियेल मिडिया सिं कयनाय जोंनि बुखुक जि जदिसि बिचार माया आंखे निरौनि थानियो सिनि जिल्ला आमसयनिङै आं कबावबो सिनि ब्लक निङै जों सारा त्रिपुरावो सिनि बुखुक जोंनो बिचार सामानि बाङै निरक जतनो हिमबटक हिंलाय फियानि स्ट्रंलि जों अम डिमान्ड नटिसावै ताबो हायनो हाय सारा त्रिपुरावो जों हम सांदे गण अवस्थान दे जे आंदोलन भारत संविधाननि मुताबिक सिनि बुखुक जोंनो बिचार रवानि जे रेपिस रखनो साजारवानी हेंग खायवानी जों निरौनि थानि कबावो तमाने हमाले सारा भारत बर्ष गोबांमा उदाहरण नुबो जे जागावो डेमोक्रेटिकली बरकनि खरांथि साबो ओ जागावो बिचार सगिया जात जागानि सानो सटिक भाबे बिचार मावो दिल्लीनि निर्भया कांड तमाने बो बिचार माबा बरक थागियाखे आंदोलन खायखा दिल्लीनि बरक उत्तर प्रदेशनि किछु अंश सारा भारत बर्षनो बनि बिरुद्धे बनो साजा जे रेपिसनो साजा नायबै बर आंदोलन खायनो बाङै ब मावो दिनै चिनि बुखुक जे कल्पना जमाते हाके चिनि गोबांमा बरक थै थांबाय जाखा जे लोगो सबाय जाखा मोनसे बिचार माया तमानि जों थासाखे खरांथि समाया आंदोलन खायमायानि कारणे आनि बाङै जों ताबक जोंनि बुबाग्रानि नेतृत्वे जों जत थासा जों ताक थासानि जरावो ताबक सानो जों जदिसि जोंनि बुखुक जोंनो जों बिचार रमायाखे जोंबो जायांनाय हायनि बाङै आं ससियेल मिडियानि सिं निरौनि थानि कबकमों जतनो जों खरांथि सावै हायनो हाय आंदोलन कटके खायलायबायानो या निरौनि थानि कबकबै आनि ककेसे समारमोन सार और तिनी रेली खायलाय माने कयबा रेली खायलायखाना बिसिओ माने बुसु गुरि वै खायलायखाना प्रथम जतन सानजाजरनि खाकाहाम विशेष खायै तिनी जे सिनि नवाबारि बिसि आन्डार रिजिनाल आन्डार खलायनाय सिनि किला तिप्रा मथा बिसिंनि तिनी जारा सिनि खादुम मिसिल हमसां तै मिसिल फायनाय जत सिनि ताखु बुखु सिनि बुबाग्रानि एकटाइ नुसुर थांसानि खरांगै तै सिनि बुखुक जोगनि जे टर्चारिं गैप खायजाक मानो खादुम मिसिल फायनाय प्रथम बरनो आनि खाकाहाम खुनु याफारु जों तिनी एकटाइनो मसालमा खायलायखा तिनी रय जों 12 दिन काखा थांनाय 19 तारिखआव जे गतना सिनि राज मेला मरासिं पारानि आरो बर हैसंनै मेला थांगै नगति फिल्मानि यागुलो सिनि टेपानिया आमचायो उसाइनो जेबाबे तगुइ साफल बाय तगुइ सै मुसुगनो तग मायखे बुहैनो सेटिलांनि बलं बिसिंगो जेबाबे उनो गैंग रेक खायखा बक वाना संसा लासिमा संसा अम काइसा जंगल राजुत जुग
और जागाबो कायसे ओम हायरो उंगु हायनि बांगै जों बेलाय बेलाय के जों तिनि तिप्रा मथा सेलेंगो सेलेंमानि बांगैनो जों तिनि जत्तनो बखा खामलायजा खा दुमलायजा हायनि बांगै बुखुक जुगनि बांगै जों जास्टिस मा सालायो अ जास्टिस इमिडिएट मारनाय होनै सालायो जों तिनि किला तिप्रा मथनि प्राय 18टा रिजिनाल दंगो आरो जों मोटा मोटी 15टा मतन जों काबारिस खायखा तेकिसु खायजानाय दंखौ जों बनो 1-2 दिनबो सिंगनो काबारिस खायनाय जों 18टा रिजिनाल सिनि तिप्रा मथनि जतनो एकटाइनि कक जों जास्टिस नायो सिनि बुखुक जुगनो जेबाबे बर बैनि कोबनि दफा सिनि हावा तंतु तै बरक जे जोंनो जे टर्चारिं खाय तंमनि जे रंफ्रेवै तावै बुथा तंमनि तासारा जे इदानिंगो जों 12 दिन सिका कोनो जास्टिस मायको सिनि बुखुक जुग अलनि सकी जमातिनो जेबाबे खायका जों कोनो मते मानै नामैया अम मानैवानि जुग गया हायनि बांगैनो विशेष खाय आं हाफां सिनि त्रिपुरा सरकारनि हाफांनो सावानि मुसुगु इमिडिएट रो एक्शन मानानाय 12 दिन काय थांका जों जदि इमिडिएट बरनो जदि साजा फासि साजा रेखा सिनि आन्दोलन सिनि जे हमजां सिनि खादुमुं मिसिल ता पाइया सिनि तेइबो कटरंनाय कटर থেকে तेइबो कटरंनाय हायनि बांगैनो दायथि खायै जारा कालफिट जारा जे सिनि गेंरेक सिनि बुखुक जुगनो खायनाय बनो दायथि फासि साजा मारनाय एकटाइनो सिनि त्रिपुरा मथा सिनि कक सिनि किला बागमा ब्लक कमिटिनि एकटाइ कक दायथि खायै बरंनो फासि मारनाय फासि जतखन रयासाक सिनि असबा थाकिया हायनि बांगैनो सारा त्रिपुराबासी सिनि बर कुंथाय बारानो आं एकटाइ मेसेज रवानि नायो सिनि बुबाग्रानि नेतृत्वे ताबक जे सिनि जे थानसा सिनि बुकुंबारा सिनि बरक दफानो जे थानसा खायै जों जे अमहाय टर्चारिं गेंग रेप खायजागमानि ताथाय बुथारजागमानि बनि मुक्तिनि बांगै जे सिनि बुबाग्रानि जे एकटाइनि लामा थानसा अ थानसानि बिसिंखै जों जदि ग्रेटार त्रिपुरालेण्ड मालियाखे जों कखनो बनि यागनि ते यग मालिया अ यगनि बांगैनो आं कबगानि मुसुगु फायबायदि जों अर कोनो ताक पार्टी हुलायलिया कांग्रेस सीपीएम बीजेपी हुलाइया जतनो जों ताबक वाइसा सिनि बुबाग्रानि लगेर लायबायनाय लगेर लायलांखेन अबयसै जों जतनो বিশ্বাস খাইয়ে সিনি বুবাগ্রা এমন লিডার ইন্টারন্যাশনাল লিডার বকুনো সময়ে বরংনো দুকারয়া এমন বনি ওয়ানসং মুংকাহা সিনি বরংনো তুইদুল মুংকাহা হানি বাঙ্গৈ তাবক जों राजनीतिक बैता थंजाक बायसिरि जतनो फायबायसिरि ताबक मकल फियगदि सिसादि जों एकटाइनो ताबक सिनि थानसा मांलायनाय थानसा सारा तै सिनि लामा करिका अमहायके कक सावैनो आं दिनै ससियेल मिडियायाव फायमोन आनि कक फायरखा हाय जतनो थांबाय।